वाटारमेलना ब्लेक कब्रा फुनदोंमोन ना फुनसै दानि जुगाव गोसारजोब्बाय ना ने गोसारजोब्बाय ओइ देरोना देरा फुननायनांगौरा नै जि दंगोन बोरमानाव माथो मोसाग्रा नुखै मानसिखौ बेखौ दख'ना गानबा मोसाबाबो बायदि नुगोलाय बैथालिलि नै नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बरायलायबाय आरोना गोसो गोथारै माने गोसो गैयालाबो भिडिअखौ बानायबाय आरो नोंसोरबो गोसो गैयालाबो एसे गोसो होनानै नायदो आरोना ओमफ्राय भिडिअखौ फुल नाय माहा इन्टारेस्ट जायो नोंथांमोना नाय आरोना भिडिअआ जोंना इन्टारेस्टनि अनगा जेबो जाखाया जों दिनै नैबे हाग्रा सिङाव फैदों आरोना बेयाव हाग्रा सिङाव मानि थाखाय फैदों होनना बुङोब्ला नोंसोरो मोनथिखाबाय जानांगौ माने भिडिअखौल' नायलांदो आरोना माने माहा इन्टारेस्ट जायो माहा मिनिनाय जायो टेनसनफोर दंबा एसे खारनायनि आरोना दा जोंना जाङिनाबो जिरायनानै दंलायबावोसो माखासेया थांगासिनो दं एकदम लामाया बे माबामोन आरोना मेसेङावहाय लांदांमोन दा हाग्रा गोजासै नै नंगौ नाङा गासिबो नोंगौ खोजोंखायो ना बायगान आयौ नायनो थाइगिरा मोजांथ' खोगासिनो दं नै थाइगिरा फिथाइयानो गैया बान्दोआनो बैनिखौ नायबावनोसैरा मानिखौ दैदों माल ना मा बांद्राय दावसावलै ओंगाला होसो सयजागोन आयु गैलाबो बैने खाबाय बैने चेकलाइफोरनि माल जानो फैदोलै जों चेकलाइफोरनि अबे साले वाटारमेलना ब्लेक कब्रा फुनदोंमोन ना फुनसै दानि जुगाव गोसारजोब्बाय ना ने गोसारजोब्बाय ओइ देरोना देरा फुननायनांगौरा नै आसरित मानसिया बेनो जों लागोआव फाग्लासो स' गाइसमोनजों दा हिनजावफोरनि जानो फैदों नै लंलायखा अबे साले आं हिनजावनो लांनोसै बेखौ रानायखायनो आदसा हिनजावनोसो लांसै दे गोनांफोरना गोनांलै गैयैफोरना गैयै मना लाबोलायखादों नामा जलंगा बर'नि जलंगा सिब्रु सिनायला आयो फाग्लासो आन्दाय दासो फैनो रोंखाबाय नै ओरै होलांबाय सेस गैलानो आयो मानलाजोब्बाय आथिङा लयलारजोंसो हरजाबावगोन नोंसोरो लयलार लावलाबायग्राजों नामा बै हनै थाइनै दं जामा बैखौ फाग्लाखौथ' गारदों जाबायरा ओंखारदो खनसेनो खाजोबजाया आस्ते जाफैबाय थानांगौ बेखौनो बांद्राय लस खालामजाया ने बायगान बिदिनो बांद्राय थिरगाव होनाङा हिनजावफोरजोंहाय हिलु हुमब्लाबो जाबावला हनै फाग्लासो टावार नागिरदो मालाबा थैसिगोन इयो थाइलारथ' संनो नागिरखायो बगा फासि नांनो नामा हनै दैसो बारलांबावबाय गलासो तू मेरे से प्यार करती है या नहीं करती दानग्रा नामा फेस गैयालाबो दस्रा दुंदांलै ने दा माग्राफ्रा फोसाबग्राफ्रा फाग्लासो आयो गैखायानो मानसिखौ मा साइस नुयो गस्ला खुलाय नोङो गस्ला खुलाय आयौ जाबावसो फाग्ला गोजा राननानैसो जागासिनो दं नामा बिसोरलाय गलासो मानसिफ्रा आयु जमग्राफ्रानो बांसिन नायसाय आयु मारखौ नुयो नायरा मिनिलाय नोङो मेगना मारखौ नुयो होनदों नोङो मिनियावलाय बोख्रेब बोरायनो नुखायो मेंबाय बिराद गरम बोथोरा गरम सुइमिं पुलाबो खामानि गैया दुगैनानै थांगौमोन आं बे सुइमिं पुलावहाय गरमनि थाखाय थाइगिरा मादरा सोदो दे बो देन्जार जिरायनानै जाहैसै
जोबोदोंलै सिथोब आथिङा बेयो जाहैबाय मोनसे फिलिं नामा गलालै नोंबो मानसिया सना गानलायनायसो रा गलासो आथान दुनाय दामादाम मोसानिलायबा वासोरना सनाया सनाया ओरैनोसोमोन नामा गालाय मोसानाया नै थायो आरोखि ना किन्नारसो मानसिया सिख्लाफ्रा बेखौ सोर फसायो किन्नारसो दोनो खोन्थाना होगारबायलां दा जोङो प्लेस जायगायाव फैबाय सासे आसु हैग्रोलायखाबाय हनै दा जों प्लेस जायगायाव फैबाय जों जासिगोन आरो ना जिरायनानै वाव फैयो बोरै थिर गावबाय थाखार आं नोंलाय फाग्लासो ओमफ्राय दा सिथुटा गैयालाबो 20थासो जिरायबाय फाग्लासो बिसोरथ' दहायसो लोंदों फाग्लासो बेयाव सोर दै लाबोआखै बोरमानि गाबनायलाय लागा संख्रि फानलु थोरसि थाइगिर ऊपर कमाल क्या बोल रहा है रे तू हमें क्या पता जब जब बोलता है रे तू समझ में नहीं आता मेरे को हिंदी आता नहीं रे हमारा itu मोजां रायलायनाय मानसिखौ बिदि बुंनो हायोलै ओरै हरखाबायरा फाग्लासो रम रम मोनलायदों आयु रम रम बायो होनलायनाय दा वाट्सएप स्टेटास होनांगौ ससे दानस'नानै हर बिदि बुंनायखौ वाट्सएप स्टेटास नामा आंखौ होनफिनलाय फाग्लासो वाट्सएप स्टेटास होनांगौरा मोनसे बेखौ जाम्बा सिख्लाफोरखौ बखिनायब्रा माथो जाम्बा बे हिनजाव फाग्ला नङा आयु हिनजाव फाग्लायानो बिसो बुरबङा नुदों नामा रासिखौ होगारगोन आं Ayo, खेरें मेरें बुंबाय थानाय आयु होलायनोसो गोबाराव जोगोलां बाल जायगायाव बुलायनोबो नागिरा फाग्ला गोजालाय बिसोरलाय बे मोसौखौ होखारहर जाय गाव बायदिखौसो होनोब्रा सिम बेरे फुंजानि 6थायावनो वाइथिं मोनो फन बुवा आयु सिथोब जावलाय सयथायावनो वाइथिं मोनबावोनो बोरमाया गावनाथ' आयौ साननि सान लाइनाव फाग्लासो दाबोनो बुलाय जोंनावबो एक्सुलि बिजि दंमोन माथो मोसाग्रा नुखायो मानसिखौ बेखौ दख'ना गानबा मोसाबाबो बायदि नुगोलाय बैथालि गाइस दा जों हाखांजोब्बाय आरो ना संख्रि फानलु लगायसिगोन ना माने लगायग्रा एकदम लगायग्राबो गोलोमफ्रुजोबखाबाय नायदो एल'खाखै दा मा एल'नो एल'नाय माने एल'नाय रा ओइ गानना फुरा नुबाय नै गाइसमोन हालदै होबा मोजांसिन जागौ ना मारा गोमोनो लगायनाय आयो फाग्लासो बेबो माबासो साम' जोलैसो माबा जाबाय थाग्रा आयु आयु सोलाना मालाबानो माबा बावबायसो नै मोसौ स्टिल गोजा फाग्लासो दे आलुनि आयु बेया लगायदोलै बैनि सायाव आनिबायलां मानसिखौ दासो मोनजासनदों नै होदो आयु बिदि गाराबो एसे हरदे बहुददे थोआना बिदि आलदा गैयालै बहुददे आयु जानानै आयु गैया आयु सिख'लायनानैसो मोना नालाय सिख'नानै जाबाय गासिखौनो मानसि मोजां नङालै नोंगौ मानसि मोजां नङा मोनसेल' मोनजाबायरा मोननैल' सोदों आलदा हरदों आयो बेसा मोनजायाखिसै जाथोंसै जों जाला आं बिदि साननानै बाखायो नोंसोरखौ माला आयु